दिनै जोङो शान्तिनि एकर्ड जासेयावबो, आफाद जोबनानै फैसेयावबो जोंखौ मानो दिनै बारे बारे दिनै गाब फोनलाबाय थानो नागिरखो? टुवेल्भनि नाम होनानै दिनै हाराहास्ति खालामनायनिफ्राय गोजानाव थानांगौ। इउएलबि संगठन सोरजिनायाव सोरनि आखाइ दङ, बेखौ थाबैनो सिबिआइ इनकुवारि खालामनानै एरेस्ट खालामनांगौ। बेखौबो जोङो बारग' एनडिएफबिनि जानानै आसाम सरकार, भारत सरकारखौ जोङो दाबि खालामगोन। उदालगुरि डिस्ट्रिक्ट एक्स एनडिएफबि वेलफेयार ससाइटिनिफ्राय जांख्रिथायारि गोजोन गाहाम हामग्लायनाय थाबाय। दिनै जोङो खौरां बिजोंनि गेजेरजों एक्स एनडिएफबिया माखासे बाथ्राफोरखौ दिनै बुंथिनो हास्थायदों। थांनाय 6 खालाराव, बे दाननि 16 खालाराव बर' माहारिनि गेजेरनिफ्राय आखुबार मोनसे गोदान हाथियारनि संग्राम खालामग्रा संगठन इउएलबि होननाय संगठना जोनोम मोन्दों। बेखौ जोङो ससियेल मिडियानि गेजेरजों जों नुदों आरो बेयाव बिथांमोना जिबायदि बिबुंथिफोरखौ होदों, बिनि सायाव दिनै एक्स एनडिएफबिफोरा माखासे क्लियारिफिकेसनखौ दिनै होनो हास्थायदों। थांनाय 16 थारिखआव जोनोम मोननाय इउएलबि हाथियारनि संग्रामजों दिनै बारग' एनडिएफबिफोरा जेबो लोब्बा गैया। बिथांमोना मा थांखि लानानै हाग्रायाव थांफाफिनदों बा इउएलबिखौ जोनोम होदों, बेखौ दिनै एक्स एनडिएफबिया जेबो मोनथिया। नाथाय बिथांमोना जेब्ला भिडिअखौ बानायबाय आरो गावसोरनि संगठनखौ डिक्लेयार होबाय, जों हाग्रायाव फैफाफिनबाय, नांनो थाखाय जों फैफाफिनबाय होननानै बिथांमोना जेब्ला भिडिअ बानायनानै हगारबाय, बे भिडिअआव जों नुदों एक्स एनडिएफबिनि माखासे जेंनाफोरखौबो लाफानानै बिथांमोना खोथा बुंदों। बेवहाय दिनै जोङो बुंनो हास्थायदों, इउएलबिया दिनै एक्स एनडिएफबिनि जेंनाखौ लानानै दिनै बुंनायखौ एक्स एनडिएफबिफोरा मोजां मोनाखै। मानो होननानै बुङोब्ला दिनै एक्स एनडिएफबिफोरा एक्स एनडिएफबिनि जेंनाफोरखौ फोजोबस्रांनो थाखाय, जोंनि जेंनाखौ सुस्रांनो थाखाय जोङो खामानि मावगासिनो दङ। दिनै एक्स एनडिएफबिफोरा जोंनि जेंनाफोरखौ सुस्रांनो थाखाय वेलफेयार ससाइटि मोनफ्रोम हान्जाफोराबो दानानै लादों। बिनिफ्राय मोनफ्रोम हान्जाफोरा गोरोबलायनो थाखाय इउनाइटेड फराम दादों आरो बिनि गोजौआव जोंहा कअर्डिनेसन कमिटि दङ। बेवहाय दिनै जों बुंगोन, इउएलबिया जोंनि जेंनाखौ लानानै खोथा बुंनायनिफ्राय दिनै गोजानाव थानांगौ आरो एक्स एनडिएफबिनि जेंनाखौ दिनै सुस्रांनो थाखाय जों नाजाबाय थादों। जोंनि केस उइद्रनि सायाव जों खामानि मावबाय थादों। नाब्ला सारजों लोगोसे जेसेबांखिनि जोबथेसालियाव दङ, बिथांमोनखौ बरननो थाखाय दिनै जोङो खामानि मावगासिनो दङ। एक्स एनडिएफबिनि जेंनाखौ दिनै हानजाबनानै, जोंनि जेंनाखौ दिनै लाफानानै इउएलबिया बिबुंथि होनायखौ दिनै एक्स एनडिएफबिया मोजां मोनाखै। नोंथांमोना मा थांखिनि थाखाय दिनै आवगायलांदों, बेखौ जों मोनथिया। बेवहाय दिनै एक्स एनडिएफबिनि जेंनाखौ लानानै नोंथांमोना खोथा बुंनायनिफ्राय गोजानाव थानांगौ। दिनै एक्स एनडिएफबिया मोनसे फोथायनायखौ लाखिदों, सुबुंखान्थिनि नियमजों आरो आयेननि गेजेरजों जोंनि जेंनाफोरखौ गासैखौबो जों समाधान खालामलांनो हागोन होननानै फोथायनाय लाखिनानैनो दिनैसिमबो एक्स एनडिएफबिया खामानि मावगासिनो दङ। जायनि थाखाय दिनै जोङो सुबुं गौमा होज्रिखावनाय हाबाफारिफोरखौ लादों, जायनि थाखाय जों केसफोरखौ उइथड्र खालामनो थाखाय लिगेल लामाजों दिनै जोङो नाजागासिनो दङ। बेवहाय जों खावलायगोन, दिनै इउएलबि संगठना जोंनि नाम लानायनिफ्राय गोजानाव थानांगौ आरो जोंहा नोंथांमोनजों जेबो सोमोन्दो गैया। जों दिनै एक्स एनडिएफबिफोरनि गोसोआव बा जोंनि मेलेमाव दिनै आखुबार हाथियारनि संग्रामखौ खालामफिननायनि रावनियावबो दिनै बेबायदि सिन्था गैया। जों दिनै सुबुंखान्थिनि नियमजों, आयेननि गेजेरजों आरो सोरखारजों थाफानानै जोंनि जेंनाफोरखौ दिनै बोस्रांनो नागिरनायाव नोंथांमोना दिनै जोंखौ बेबायदि बुंनायखौ जोङो दुखु मोनदों। नोंथांमोना जोंनि एक्स एनडिएफबिनि जेंनाफोरखौ लानानै खोथा बुंनायनिफ्राय गोजानाव थानांगौ। मानो होननानै बुङोब्ला दिनै जों एक्स एनडिएफबियानो जोंनि समायसाखौ दिनै जोङो समाधान खालामनो जों नाजागासिनो दङ। बेखिनि रायजो राजाफोर, आसाम सोरखार आरो बिटिसि सोरखार, भारत सोरखार आरो आसाम पुलिस जोङो दिनै जोङो नैबे बाथ्राखौबो बुंबावगोन, दिनै इउएलबि नि गाब फोननानै दिनै एक्स एनडिएफबिफोरखौ हाराहास्ति खालामनायनिफ्राय जायब्लाबो दिनै गोजानाव थानांगौ। स्पेसियेलि जों बुंगोन, आसाम पुलिसनिफ्राय दिनै जोंनि सेंग्राफोरखौ सोंगासिनो दङ, सोरनिबा न'आव थांदों, मा मावदों, मा मावाखै, दिनै बेखौ सोंगासिनो दङ आरो जोंनि सेंग्राफोरा माखासेया माने दुखु मोनदों। दिनै जोङो शान्तिनि एकर्ड जासेयावबो, आफाद जोबनानै फैसेयावबो जोंखौ मानो दिनै बारे बारे दिनै गाब फोनलाबाय थानो नागिरखो? जोंखौ दिनै मानो नागिरबाय थाखो? जोंनि सेंग्राफोरा दिनै जोंखौ लोगो हमनानै जोंनो खोन्थादों जेंनाफोरखौ। बेवहाय जोङो गुरैयै खावलायगोन, दिनै आसाम सोरखार आरो सोरखाराव थानाय जाय बेक्तिफोरा दिनै सोरखारखौ सालायबाय थादों, नोंथांमोना दिनै गोख्रोङै नोजोर होनांगौ। दिनै एक्स एनडिएफबिफोरखौ बेबायदि सोरनिबा नाम होनानै, इउएलबिनि नाम होनानै दिनै हाराहास्ति खालामनायनिफ्राय गोजानाव थानांगौ। आरो नोंथांमोना दिनै सोरखाराव थानाय हिसाबै आसाम पुलिस बा बिभिन्न दिनै भारतनि रौनिया हान्जाफोरखौ नोंथांमोना नोजोर होनानै जोंनि जेंनाखौ बोस्रांनानै होनांगौ, बेखौ दिनै जों बुंगोन। दिनैनि तारिखआव जोङो बिनि फिननायखौ जों बुंनो फिननायखौ जोङो डाइरेक्टयै जों माने होनो हानाय नङा, नंथारगौ होननानैबो बुंनो हाया। खिन्थु बारग' एनडिएफबिफोरा, एक्स एनडिएफबिफोरा जोङो साननो गोनां बायध' जादों। जेब्ला इउएलबिया जोनोम जाबाय आरो जोनोम जानाय समाव बिथांमोना नाब्ला सारनि जेलाव थानायखौ लानानै जे माने हनदेरनानै बिथांमोना खोथाखौ बुंबाय, बेयाव जोङो बिराद साननो गोनां बायध' जादों। आरो ना दिनै जों एक्स एनडिएफबिया। सुबुंखान्थिनि नियमजों जिबायदि खुद्रिसारदों, बर' रायजोआ स्पेसियेलि नाब्ला सारखौ जेलनिफ्राय गनायखौ लुबैदों, उदां जानायखौ लुबैदों। बेखौ दिनै जों मोनथिनायखाय सुबुं गौमाखौ मानो जों लानो गोनां जादों जे रायजो राजाफ्रा दिनै रन्जन दैमारिखौ उदां थानायखौ लुबैबाय। बेखौ जाहाथे जों सोरखारा गम मोनो। दिनै बर' रायजो राजाफ्रा गावनि न'खराव थानानै सावरायबाय थादों, समाजाव थानानै सावरायबाय थादों आरो बेखौ जोङो मोनसे प्लेटफर्माव लाबोनानै सोरखारनो जों दिन्थिदों एक्स एनडिबिफ्रा जे नाय, बर' रायजो राजाफ्रा दिनै रन्जन दैमारिजों लोगोसे जेसेबांखिनि जेलाव दङ बिथांमोनखौ दिनै बरननायखौ लुबैदों। बेखौ दिनै जोङो सावगारि महरै जोङो दिन्थिदों मोनसे प्लेटफर्मनि गेजेरजों। दिनै बेखौ सोरबाया गाज्रि नोजोरजों नायनानै जोंखौ माने बेबायदि मुभमेन्टनिफ्राय जाहाथे जों एक्स एनडिबिया गोजानाव थायो, बिनि थाखायसो खालामदों बायदिबो जोङो मोनदों। दा नोंनि सोंनायाव जों बेखौ बुंनो हायो आरो, खिन्थु फोरमान गैया जोंहा। खिन्थु जोंनि माखासे माने साननानै मोननायजों जों बुंनो गोनां बायध' जादों। दिनैनि तारिखआव रन्जन दैमारिखौ दिनै बरननो सारा बर' रायजो राजाफ्रा दिनै जिबायदि जानजि खाफ्रादों सुबुंखान्थिनि नियमजों, आंबो गजानो लुबैयो, बेवहाय आं थांगोन नोंसोरनि बे खुद्रिसारनायाव होननानै दिनै जिबायदि लोब लोब बर' रायजो राजाफ्रा बाहागो लादों, बर'ल' नङा, बिभिन्न जाति जनगस्थिनिफ्राय दिनै बाहागो लाफैदों। बेफोरखौ नुनानै सोरबा मेगन सानानै खालामदों नामा, दिनै इउएलबिखौ जोनोम होदों नामा होननानै दिनै जों साननो गोनां बायध' जादों। नाथाय जोंहा फोरमान गैया जे खालामथारदों बिसोरनो होननानै जों दिनैनि तारिखआव जों बुंनो हाया। 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव एनडिएफबिजों आरो भारत सरकारजों मोनसे गोजोन गोरोबथा खालामदों। गोजोन गोरोबथाया माब्ला जायो? जेब्ला मोननै हान्जाजों बुजा फरायाव फैयो, फोथायलायनायाव फैयो, अब्लानिया मोनसे गोजोन गोरोबथाया जायो। बेखिनि समायाव आसाम सरकार आरो भारत सरकार आरो जों एनडिएफबिफोरखौ फोथायनानैनो गोजोन गोरोबथाखौ खालामदों। दिनै गोरोबथानि उनाव बोसोरसे आरो खावसेल' समा बारलांदों। बेखिनि समायावनो आसाम सरकार, बिटिसि सरकार आरो भारत सरकारा जों बारग' एनडिएफबिफोरखौ फोथायनायनिफ्राय गोजानाव थादों नामा, जोङो सन्देह जादों। बिनिखाय जों जेरै आसाम सरकार आरो भारत सरकारखौ फोथायनानै हान्थि आरो गोजोननि सार्थआव गोरोबथा खालामदोंमोन, बेबायदिनो जोंखौबो फोथायनायाव लानांगौ आरो जोङो माब्लाबाबो आखायाव हाथियार लानानै जेन संग्राम खालामफिनगोन, जोंनि ओनसोलाव आरोबाव असान्थि लाबोगोन, जों बेखौ माब्लाबाबो सानाखै आरो जोंनि माइन्डसेटआव गैया। बेनिखायनो आसाम सरकार, भारत सरकारा बारग' एनडिएफबिफोरखौ मोनसे फोथायनायाव लाखिनानै जाहाथे गावसोरनि बेंखननि सिङाव लाफानानै बा गावसोरनि जि खामानि मावोब्ला सान्थि आरो गोजोना समाजाव फैगोन, बेखौ नोजोर बोनानै एक्स एनडिएफबिखौ हदायबो सेफगार्ड होनानै जेन दिनो, जों बेखौ खावलायगोन। आरो थांनाय 17 तारिखआव जि जोंसार मुसाहारि आरो जनक कुमार ब्रह्म बिथांमोन सानैखौ क'क्राझाराव हमखांनायनि उनाव फेक इनकाउन्टार खालामदों। नाथाय जों बेखौ सोंखारिगोन, दिनै गोजोन गोरोबथा खालामखांनायनि उनावबो बर' जोहोलावफोरा आरोबाव फेक इनकाउन्टार खालामजाबावनो गोनां जादों। नंखाय सिलायनि गुलिजों, नंखायै बिजिरनाय गैयालासेनो सिलायनि गुलिजों बुथारजाफिननो नांदों। सोरबाया माबा मोनसे दाय खालामोब्ला जोंहा हाइ कर्ट दङ, सुप्रिम कर्ट दङ, लयार कर्ट दङ, बिनि गेजेराव बिजिरनाया फैनांगौ। जोंबो भारतनि नागरिक हिसाबै जोंबो बिजिरनायखौ मोननांगौ। नाथाय बिजिरनायनि सिगांनो सोरखौबा हमना लांनानै बेखौ गावथारहैनायखौ जों एक्स एनडिएफबिया दिनै सोंखारिदों आरो बेखौ लानानै दिनै जोंनि समाजाव बिशृंखला थासारिया फैदों, जेरावबो दावराव दावसिया फैदों। लोब लोब कलेज इउनिभारसिटिनि स्टुडेन्टसफोरा राजा लामायाव ओंखारबोदों। गावसोरनि सोलोंनांगौनि समखौ बबेबा खना फारसे दोनथ'नानैब्लाबो बिथांमोना जोंनि समाजाव सान्थि आरो गोजोना फैनांगौनि थाखाय बिथांमोना राजा लामायाव ओंखारबोनो गोनां जादों। दिनै बिथांमोनखौ नेतृत्व लाग्रा गैया, दिनै बिथांमोनखौ दैदेननो मोनसे संगठन गैया। थेवब्लाबो बिथांमोना लोब लोब फैनानै राजा लामायाव ओंखारबोनानै जोंसार मुसाहारि आरो जनक कुमार ब्रह्मनि थाखाय, लिगेल जास्टिसनि थाखाय बिथांमोना हज्रिखावनो गोनां जादों। दिनै जोङो बारग' एनडिएफबिफोरा खावलायगोन, जि बे फेक इनकाउन्टारा जालांबाय, बेयाव मोजां बिजिरनाया जानांगौ। जै कमिसन, इनभेस्टिगेसन कमिसनखौ आसाम सरकारा दानानै होदों, बिथांमोना थोंजोङै खम समनि गेजेरावनो बिथांमोना इनभेस्टिगेट खालामनांगौ आरो दायनिगिरिखौ मोननांगौ साजा बायदि होनांगौ। इउएलबि संगठन सोरजिनायाव सोरनि आखाइ दङ, बेखौ थाबैनो सिबिआइ इनकुवेरि खालामनानै एरेस्ट खालामनांगौ। बेखौबो जोङो बारग' एनडिएफबिनि जानानै आसाम सरकार, भारत सरकारखौ जोङो दाबि खालामगोन।